खुलुमबाय लोगोफोरा मोनसे भिडिअ लाबोलायबाय। जोंहा नैबे दिनै एक्स इन्दिबि फंबायफोरा आरो बुनसु फंबायफोर आरो लोगोसे जिसिया सुमफ्रामारि आरो लोगोसे बिसोरजों हेफाजाब होनायफोरखौ आं खुलुमहरबाय गावनि गोसो गोरबोजों। दिनै नैबेखौ मा होनो देहा फालांगिरि खालामनाय गथ'फोरखौ एकदम गोख्रैनो हमगासिनो दङ। बिराद स्ट्रंलि जों बिराद मोजां मोनदों जोंनि रायजो राजाया। आरो लोगोसे नैबे ड्राग्स फालांगि खालामग्राफोरखौ आरो ड्राग्स जाग्राफोरखौ हमदों, बेखौ बिराद मोजां मोनदों रायजो राजाया। स्ट्रंलियैनो नोंसोर मावगासिनो दङ। ओमफ्राय मा होनो बेखौ लोगोसे बे फिसाइ गोनांफोरा फिसा गारि खारनायफोरखौबो जे हमथारनांगौ बेखौबो। आरो फिसा गारनानै हिन्जाव गारनानै खारनाय हौवाफोरखौबो हमनांगौ। लोगोसे बे सासेबो दोननोनो नाङा। आरो लोगोसे जोंहा नैबे ड्राग्स जाग्रा गथ'फोर, जुदि गथ'फोरखौनो हमनो मोनोब्ला बे गथ'फ्रा बबे दखाननिफ्राय लायदों बे दखानखौ सोंनानै हमजोबनांगौ जोंहा फंबायमोनहा। नोंसोरो बिदि मोजां खामानि मावनायनि थाखाय एकदम आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरबाय। नोंसोरखौ आं खाथियाव मोनोब्लाना आथिं हमै ओरैबायदि खुलुमसिगोन आङो नोंसोरखौ। एकदम गोसोआव बिराद सान्थि मोनदों। दिनै मिनिलायनो ओंखारबाय आङो, ओरैबायदि मोजां मोनबाय फुरथियानो लाख'नो हाला। मालाया जिखि होना मानो बेफोरनि खोथाफोरखौ खोनासंनानै लाबानो गैया। नोंस्रा मावग्रा मानसि मावबाय था। आरो सोरबा माबा बुंदोंब्ला बेफोरखौ डाइरेक्टलि हमनानै दामखा दोखो बुग्लिखा, खुनु खोथा गैया नोंसोरनि मोजां खामानि मावनो हेंथा होनायनि गेजेराव। बिदियाव जोंनि बर' गथ'फ्रा एकदम नैबे जोङो क'क्राझार रेल गेटआव जि फानो जों नुयो। मेरला मोजां मोजां गथ' खर' गाज्रि जानानै बेरायफैनाय दङ। आसुरित सेंग्राफ्रानो, सुन्दर सेंग्रा गथ'फ्रानो माने ड्राग्स जानाय। आरो नोंसोरो नैबे बबे जायगायाव मानि ड्राग्स जाग्राफोरखौ रेहाबाव दोनो, बे रेहाबाव नायबाबो नुगोन आरो नोंसोरो बर' गथ'फ्रा मानि साबसे दङ खयजन थाहैदों बेखौ नुगोन आरो नोंसोरो। दङ रेहाबाव बर' गथ'फ्रा मेरला दंहैयो। ओरैबायदि मा खालायनांगौ जाखो बेखौ होननाय बायदि जोङो सिन्था खालायोमोन। मा खालायनांगौसो होनोमोन जों आरो बिमामोनहा। ओरैबायदि सिन्था जायो, दुखु जायो। माने बिमाफोर होनोब्लाबो थगायनानै जाहैखोमायो, बादा होयोब्लाबो मानिखाया, बेबायदि अबस्थासिममोन। बिमाफोरनि खोथाखौथ' लाखाया, थांनानै जेराव मोनो बावनो जाहैखोमायो। बादा होबाबोथ' मानिखाया, जायाखैलै लोङाखैलै होनना बुंफैयो। ओमफ्राय दा बिनिखायनो दा नोंसोर ओंखारनानै हमनायनि थाखाय जों बिराद मोजां मोनबाय आरो। स्ट्रंलि जाबाय नोंसिनि हमनायाव। दिनै बयहाबो एसे गिनायबाबो फैबाय, गिखासिगोनबो आरो हमबावनांगौ, हमनानै फोजोबनांगौ। फंबायफोर आं बेखिनिखौ होनना दोनथ'नोसै। आं नोंसोर एकदम आरो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरबावबाय बेबायदि मोजां खामानि मावनायनि थाखाय। थेंक इउ फंबायफोर, खुलुमबाय आं गोसो गोरबोनिफ्राय। दोनथ'बाय दे फंबायफोर।